Tini norok deputation rena faimani. Abo bo bodol ni ngai faika tai tamono sanai norok deputation re laika. खुलुमखा जों खा त्रिपुरा आदिवासी कांग्रेस नि आदं सं आनी याग्रा यागो सिनियर ऑफिसर सिनियर लीडर शिवचंद्र देवबर्मा काय आनी याक सिगलाक दंगो दिनेश देवबर्मा बो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ताई विक्रम देवबर्मा बो सिनी लीडर ओंखाय जों दिनै एबीसी अथॉरिटी नि खानिबो फाइमानि मेन होआखाय किसा समस्या प्रॉब्लेम रक तैनाय कक सालायनाय जानानै सिनि किसा सानमुंबो दंगो बं थानिबो ते किसा खानाना मुजुमानिबो दंगो अरन मयदे मेनलि पॉइंट होआखाय जे विभिन्न रकम रिक्रुटमेंट दिनै तहसीलदार सब जुनाल डेपुटी जुनाल अबरकनो तैनाय बरक जे लं पेंडिंग दंमानि ओंखाय अब बुफुर पाइनाय बुप्ति स्टेज तो अब जों बरक थानि सोंगा अब बरक साका जे अब अंडर प्रोसेस अब शॉर्टली पाइनाय होनाय ओंखाय अब साराबो जों साका सिन बरक गोबां मा बसर डाइरेक्टनि थांखा पेन्सन माने थांखा पेन्सन रिटायार दंखा फियाबा बरक पेन्सन जों माया बरक बाहायके बा थाङै दंखा माइ मासा जे दंखा मासे जा दंखा बरकनि प्रति सिनि जथेष्ट आदिवासी कांग्रेसनि सहानुभूति दङ जों बरकनि बागैनाय न जों दिनै अर सोंखा ओंखाय अबनि मयदे एडिशनेल सिउ साका अब जों रां सानखा स्टेट गभर्नमेन्ट ओंखाय रां फायखायसै रोजाकसिनाय ओंखाय ताबुक जरतिले रांनि समस्या तैनाय न आहाय अबस्था अब साराबो सिनि पारारबो दै लामा कारेन्ट मति रक ला चिकन चिकन ब्रिज रक अबरकनि समस्या बतंगा जों अनेक पारानि बुमुं खुइबो साका जेमन सिनि दा गथ सागि खोनारका आरो बिनि आयां पारा रकनि रक लामा बाहाय अबस्था अम्पि रकनि सालका पारानि रास्ता अबस्था लामा बाहाय आरो नि बर रक माने जेकुनु समय एक्सिडेंट मिथामो एक्सिडेंट सेveral टाइम का हाइपानो तेबो मेजर एक्सिडेंट नानि चान्सेस दंगो अबनो जों व्यक्तिगतभावे बरकनो टेकआप खालामनानै बागैनाय रिक्वेस्ट खालायका ओंखाय जोंनि तेबो डिमान्ड दं माने एम्स नि दाचे और हॉस्पिटल नानि कक दं त्रिपुराव ओंखाय आबो जतो एक हॉस्पिटल जतो हेल्थ डेवलपमेंट नंगो जतो टाउन बेस नंगो ओंखाय जों नाय माने सिनि ट्राइबल बेस एडीसी एलाकाव एम्स दाचे जे हॉस्पिटल नाय ओंखाय आबो आम्बासा दलाई डिस्ट्रिक्ट बा यूनिवर्सिटी चिनी एडीसी एलाकाव कायसा एंगंथों आबनो इनिशिएटिव नाय बरक जाते और खालायनानै थों आबोसों एक डिमान्ड नारखा ओंखाय अबसाराते कायसा नाखोनो इम्पोर्टेंट दङ गत 15 बছর আগেও सिनि बरक जागा पात्ता मानखा किन्तु पात्ता याफरी रखा कागज सिमिनो किन्तु आ पात्ता मानफनो बरकनो जागा आइडेंटिफाई खालायनाय ओ कागजनि एगेन्स्टे मनोनिनि जागा मति हाय होनाय कोनो साजा गैया अथच सिनि एडीसी एलाकाव मति हाय से 90% बरक अबहाय दंगो पात्ता मानजा किन्तु जागा सिनिया जोंखांखाय निनि जागा बबो सलांखौ आयां ओंखाय बबो खासिदो साइसमाया ओंखाय अबनो जों बरं थानियाव डिमान्ड नारखा जे इनिशिएटिभ नायनाय जग आबनो आइडेंटिफाई खालाय खुन्ता बुइनाय मनोनिनि कारण नों एडीसी माननो सिनि बुं केफेरकनि हामख्रायनि बागैसो म प्रशासन होखाय अबो हायके जागा माया खोना हंके बसाइ रजाखिनाय तुम्हार नामे जागा नाय तुमी तो बांग्लादेश जाओ हुनि येरि हजाखा हंके तां नायबा ताके तो मारखानो बेदना जायो ओंखाय अबो रक जों मोटामोटी जों साखाता ओंखाय दाबो सिन कयटा पॉइंट सिन दाराबो सावना सर पॉइंट बोलते बसे जैसे एक जस्ट एडिशन खाने का जेमन तीन जाबर सागा तीन ग्राम एरिया तीन ग्रे मानसिया बिसेस करे हवाइनि पद्मबिला डिप्ल'नि तलाव आन्नर रतन भिलेज कमिटिनि दफिदार बारि आरो अनेक बसर धरे तीग्री ब्रा डिप टिबल
फाइका कैसा अब दिफां औ के मिनिटिव अब माया गाबोन बेसे कारेन्ट रब गरै अब कैसा बनो सका स्पेसिफिक त्या कैसा लामन कक सका रतनपुर जुनिया कॉलोनी तो सेक्रेड हार्ट इंग्लिश मीडियम स्कूल जरा 8 किलोमीटर और अनेक बड़ और स्कूल पढ़ने बाकी पर लामा मैया 4-5टा ग्राम दङ पर बाकी कम्युनिकेशन बाकी सका ओमफ्राय और सामान मोनखाय प्रतिटी स्टेटनो सेंट्रल गभर्नमेंटनि एक पलिसि दं एम्स एक हस्पिटाल ऑल इंडिया इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस दिल्ली दं अन्य स्टेट वेस्ट बेंगल खलक कल्याण हुआ तीन त्रिपुरा खा ताबो खलैयाखौ दासैया किन्तु एकेबारे एम्स हस्पिटाल जों नायो जे दलाई डिस्ट्रिक्ट दंबो आम्बासबन्थ जपन्थ दलाई डिस्ट्रिक्ट अब 100% चिनि त्रिपुरा एरिया गता कासे जों नायमाखाय ताबो आगत लावो हापानिया गतसम हापानिया देहनाखौ तो सेंट्रल यूनिवर्सिटी त्रिपुरा यूनिवर्सिटी अंडर सेंट्रल गामती हाइजुम दलाई डिस्ट्रिक्ट एक सेंट्रल यूनिवर्सिटी चिंती प्रसारणी लेखापड़ा आबुंना बगिता जोंते रोमान स्क्रिप्ट नि पक सका रोमान स्क्रिप्ट वाटर इंग्लिश अल्फाबेट बाय चिनि ओ सीबीएसई आईसीएसई बोर्ड रगो गुना बगिता परीक्षा नाना बगे आबु सिंता का ठीक আছে আসুন ते कैसा काय ते दुइटा पॉइंट दंख एक नम्बर हाकाय oro अनेक दिननि सिगांनो तहसिलदार निसिम आरम्भ खालायनाय इन्जिनियार ताई काननगु ककबरक मास्टार आउटै रकनि इंटरव्यू नायनाय फाइनल स्टेज नि अथच बरक दाबो चाकरि गैया अवश्य बुं थानि स्ट्रंगलि डिमांड खालायका अति सत्तर बेकार चराय रकनो अमति हाय चाकरि इमिडिएटलि रनानि नांनाय अब कायसा जों दाबिना रखा ते कायसा हंखाय रिसेंटली जों पत्रिकाओ नुखा जे स्मोक हाउस 50टा स्मोक हाउस एडिसी एलाकाओ रनानि बागिनाय 37 कोटी रां सकपाइका एवं खरचङै पाइका फियाबा इंजिनियर नि रिपोर्ट अनुसारे इ कायसा फानसे बक्स जायाखौ जों आबो कायहा सोंखा हंखाय आबो ठीक भाबे रिपोर्ट रिमालिया आबो ठीक गियार खिनि सिमे पास काटी थांका हंखाय आबो एक्चुअली ओ जा रोते ता बोते बांग्ला बैसा माने जा खानामाने दिसालेंगो जेतु सोंबोनो साइकोलॉजिकली अपारेंटली नुका एमन कोनो प्रॉपरली रिप्लाई रिमालिया हंखाय ओ जागावो जों फाइनाय सालो जों अमनो तैनाय तेबो काहामखाय सिक्रु सक्रु बुइनाय नायलायनाय सोंलायनाय नांखांखाय जों लामाव अंखरलायनाय मनि 37 कोटी रां बियां थांका आबोनि हिसाब रदिने जों ताबो जागा जागो जे जागा नि बागिनाय स्मोक हाउस तांनानि बागिनाय साजाकमानि जों ताबो जागा जागो सिनि लोकल लीडर रक नायनाय वेरीफाई खालायनाय नंनारो निमुंगिनाय स्मोक हाउस ओंदानि कक उदांखा अबो रिपोर्ट डिटेल मानमाने परे जों लामा अंखनाय म जाते काहामखाय उनको माने उनको रां जाते प्रॉपर्ली यूटिलाइज ना नांनाय एवं ओंनानि जे जागा ओंनानि कक मांनाय हामबाय